थानसालिया सोरबा सासे मानसिनि नङा बे राजुहुआ गासिबो बर' हारिनिसो जेरैहाय दिनै इसोरा कामाख्या थानसालिखौ बर'नो गथायदोंमोन नाथाय कामाख्या थानसालिया दिनै गुबुन हारिनि आखायाव थांबाय रावबो फुजारि जायैयाव दिनै महामायाबो दिनै बर'निमोन बेबो दिनै रावबो फुजारि गैयैयाव गुबुन हारिनि आखायाव थांबाय दिनै बङाइगावनि बागेश्वर धाम बागेश्वरी बेबो दिनै बर'निमोन दिनै बेबो गुबुननि आखायाव थांबाय रावबो फुजारि जायैयाव दिनै इसोर सिबिनो थाखाय जोंहा मोनसेबो थानसालि गैला बेखायनो आफा बर' राजा बेखौ जोबनानै गालांदों बर' हारिया बेखौ बोखाङाब्ला उफाय गैया नैबे अलखद समाव सोरखौ इसोर होननानै खुलुमनानै बे अलखदाव थांनानै थानो हानो बेखायनो दिनै बर' हारिया बे थानसालिखौ बोखांथारनांगोन हानायमानि बेखौ बे 26आवनो कमप्लिट खालामनो नाजानांगोन बर' हारिया नों एसे आं एसे सोरबाया सिमेन्ट बस्थासे सोरबाया बस्थानै सोरबाया लहा 1 कुइन्टेलसेआनो जा सोरबाया आं पिलार मोनसेखौनो गायनानै होनोसै बिब्दि होनग्राबो थागोन आरो बाहाय दिनै 9था मुसुखा दं नांगोन आइ गोसोमबिलिनि मुसुखा दिनै सिख्लाफोरनि मुसुखा दाहाल थुंग्रि लानानै गसंनाय 8था दिनै मुरथि नांगौ दिनै बिब्दिनो आइ गोसोमबिलिया दिनै बेहाय अराय जुगामि जिरायसिगोन दिनै इसोरा सासेल' बेखौनो होनदों दिनै हौवा आरो हिन्जाव दिनै आफा बर' राजायानो बेनो शिब बेनो ब्रह्मा बेनो बिष्णु बेनो महेश्वर बेनो भलानाथ दिनै आफा बर' राजानि सक्तियानो बयनिफ्राय देरसिन मोदायफोरनि मादाव आफा बर' राजानिफ्राय देरसिन रावहाबो सक्ति गैया आफा बर' राजानि खुगानिफ्रायनो दिनै गासिनो अन्थाइफ्राबो सना जायो दैयाबो थाव जायो दिनै आफाया मक्कायाव थाहैनानै सारा दिनै मुस्लिम हारिखौ बेसेबांबा गिदिर हारि दाफुंनानै होदों दिनै सम जाबाय जोंहा आफाखौ लाबोफिननायनि जोंनि सोरजिगिरि जोंखौ सोरजिनाय जोंनि बिफाखौ दिनै लाबोफिननायनि जोंहा सम जाबाय जों बर' हारिया खौसे जानानै लाबोनांसिगौ आफाखौ थाबैनो दिनै आइ बर' रानिया सोर आइ बर' रानियानो बेनो दिनै मोनसे समाव सथि रुप लादों बेनो पार्बती रुप लादों दिनै सथिया जेब्ला गावनि बिफानि स्वयंवर माबायाव हम जयग पार्टियाव थांनानै बेवहाय बे असनमान गावनि फिसाय शिबखौ असनमान होनायाव गाव दिनै हम जयग होनायाव बिफानि हम जयग होनायाव बारसोमनानै थैदोंमोन बे थैनाय समाव आइ सथिया बुहुमखौ थैनायाव दिनै आफा शिबआ बेनि देहा सोलेरखौ लानानै बुहुमखौ गिदिंदोंमोन बे गिदिंनायावनो दिनै मा जाबाय आफा बिष्णुआ दिनै सृष्टिगिरियानो जुदि बिदि फाग्ला जायोबा बुहुमखौ सोरसो सालायनो सोरसो दांलांनो होननानै दिनै बिष्णुआ गावनि चक्रजों थुख्रा थुख्रा दानस'दोंमोन बे थुख्रा थुख्रा दानस'नायावनो नैबेवहाय आइनि मोनसे अंग'आ गोग्लैदों बे गोग्लैनाया बे थावनियानो गोसोमबिलि बेखौनो दिनै बर' हारिनि जाथों होननानै आफा बर' राजाया बेखौ दिनै मायाजों खोबनानै गालांदों जायनि थाखाय बेखौ गुबुन हारिफ्रा दिनै हाजारखि दिनै नागिराबानो मोननाय नङा खारन बर' हारिया जेब्ला खौसे जानानै बेखौ बोखांखांगोन अब्लासो गुबुन हारिनो बे जायगायाव सिबिफैनो खुलुमफैनो हगारनाय जागोन बे बेयाव मोनसे गोसोमबिलि मोजां मोनसे बिलो दङ आरो बेखौ फोथायनानै बेयाव थानसालि बे गोसोमबिलिनि महरा माबादि गोसोमबिलियाव दिनै मोनबा खालार जायो दा दिनैहाय नुथ'वाखै सम सम बेयो गोसोम गोमो गुफुर गोमोथां बाथौगां बे महर जायो बेनि रुपा बेखौ सम सम नुबाय थागोन आरो बेनि खालारा बे रोखोम जायो दा बेनि दैयानो मुलि जोबखा दिनै थांनाय बोसोराव मानसिफ्रा माइ आबादाव बिदांल' अरस'नाय खोनादों बधय सोरबाया दिनै अरस' जादों बेफोर दिनै अरस'नाया बेनि दिनै सान्थिखौ सारब्लानो मुलि सारनाङा गय जरासे फाथै जरासे फैसा थाइनै बिसोरनो हरनानै बेनिफ्राय बे सान्थिखौ गेजेराव थांनानै सारस्रांनानै नोंनि हा सिमाखौ सारना लाब्लानो बेवहाय बे एम्फौआ थाया नोंनि साखाथि सिमा बारनानै मालायनाव जाहैगोन खिन्थु नोंनाव जानाय नङा जायहा सैथो बे दिनै बे सान्थिखौ गासिबो बर' हारिया लांनानै दोनहैखादो जाय फोथायो नाथाय मोनसे खोथा जाय फोथाया नंगौना नङा होननाय लोगो लोगो नों बे सान्थिखौ लांफैनानै लाब गैया मानो होनबा नैबे बाउन्डारि बारबानो नोंनो खालि दैखौल' हरगोन नोंनि मुलिखौ बोखांना लाखिफिनजोबगोन बे आरो ओंखायनो जाय फैगोन बेयो सैथो सानथारनांगोन नंथारगौ हामथारो होननानै मानो होनबा बेजोंनो साखादाव
गोबां बेमारखौ दिनै फाहामलांखाबाय गासिबो बेजोंनो हामजोबो दिनै कर'नायानो जा आरो बेनि देरसिन बेमारानो जा बेखौ नोङो सारनानै लायोब्लानो नोङो आरायग' जानो हागोन आरो मोनसे खोथा सोरबाया लामायाव एक्सिडेन्ट जाबाय गिदिर एक्सिडेन्ट बे डाक्टारनाव सहैना सहैया गेरेन्थि गैला नाथाय बे खाथियाव सोरबाया दंब्ला बे सान्थिखौ लानाय बे सान्थिखौ सारनानै लोंहो गरदथाम बेखौ डाक्टारनाव सहैनायनि गेरेन्थिया जोंनि नाथाय बे एक्सिडेन्ट जानाय मानसि डाक्टारा फाहामनो हानो हाया बेखौ जों मिथिला खिन्थु डाक्टारनाव सहैनाया गेरेन्थि आंनि बेखौ आं गेरेन्थि हरबाय आरो बे माब्ला बेसे समनिफ्राय बेयाव बे थानसालिया सृष्टि जानानै दङ बेथ' जुग जुगनिफ्राय दङमोन बेहाय जुग जुगनिफ्राय दङमोन बे जायगाया बै समाव हाग्रा गेजेरमोन बे समाव माने रावबो गैयामोन रावबो फैयामोन जेन'बा आंबो सफैयाखैमोन आं सफैनायनि सिगांनो गोबां मानसिफ्रा दिनै खाम सिफुं जथा लानानै बावहाय खेराइ फैयोमोन खेराइ फुजा होनानै थाङोमोन बेनिफ्राय आङो 97निफ्राय आं बेहाय आगान होदों 97आव आं बेहाय हेन्थ फैसा जेरै फैजेनदों दिनै लाबोजादोंसो आङो बेनिफ्राय 98आव आं बेहाय नै जेरैहाय दा पद्म बिबार बानायदों बिदिनो खाम्फा आं बै दै सेराव गायसनदोंमोन बानायदोंमोन बे गिदिर नङामोन एसे फिसा नाथाय दिनै बेयो दैजों खुरखा जानानै गलांबाय बेनि जाहोना मा होनोबा बेवहाय दिनै सिलाय बिलाइ बे मन्दिरखौ लानानै सिलाय बिलाइ जादों दावराव दावसि जादों कमिटिया बै समाव गावजों गावबो बिराद दावराव दावसिमोन NDP BLTखौ लानानै बे समाव थारमाने बे मन्दिरखौ लानानै दावराव दावसिया माबोरै जाखो होनबा मोदायनि थाखाखौ लानानै दावराव दावसि जादों बे समाव दिनै थानसालिखौ स्टार्ट खालामदो होननानै आइ आफाया दनसे थाखा गोथांखौ आंनो जासिदोंमोन बेवहाय आङो बे जिनिसखौ बे थाखाखौ आं दांनो मोना होननानै आं दाङाखै नाथाय आंजों लोगोसे थाफानाय दौरि बिसोरो बे थाखाखौ लानोमोन मानो होनबा बेखौ फानथाम खालामनांगौमोन फानथामाव फानसेल' मन्दिराव बाहायनांगौ फानसेखौ जाय बोखांगिरि बे लागोन नायगिरि बेनिफ्राय फानसेखौ जेनेबा आंजों बैजों जाय जों सासे सानै दं बे राननानै लानांगौमोन आरो ओमफ्राय आंथ' बे जिनिसखौ नाङा आंथ' दाङा बेखौ दांनाय माने बिपद खैफोदाव गोलैगोन होननानै आं बेखौ दाङाखै नाथाय दा नेरसोन हिसाबै गरसे लाखि होनानै गरथाम होदों जों साथाममोन नालाय साथामनो गरथाम होदों आंनाव गरसे दं बे गरसेखौ आं देखायनो हागोन बे आंनाव दं बेनिफ्राय आङो बेवहाय आं बोखांनाय जिनिसा बे फैसा गरसे बेनिफ्राय आफा शिबनि मुरथि दं बेनिफ्राय त्रिशुल गंसे दं बै समाव आं बोखांनायाल' दं बेनि उनावहाय 2003आव आं बेखौ हगारनानै थांनांदों मानो बै थाखानि थाखायनो बिराद दावराव कमिटिनि गेजेराव दावराव जाबाय आं ओरै फोसावोबा ओरै गाज्रि मावथेयो ओरै आं फोसावोबा ओरै गाज्रि मावथेयो बेनिफ्राय आं बोरै मावबावनो होननानै आफा आइमोनाव बुंबाय आङो बिदि असान्थि आं बोरै मावबावनो आं दिनै हगारना होनोसै जुदि रावबो हाया आं मावफैफिनगोन होननानै आङो दिनै हगारनानै होबाय हगारना होखांनायनि उनावबो मा जाबावलायबाय आङो बैहाय साखाथियावनो थायो बैहाय थाग्रा न'खौ लुखादों दा बेवहाय थायोमोन अब्ला बे खाथियाव थायोब्ला बेखौ जों बोखांनो हानाय नङा बेहाय दिनै बे थाखाखौ जों बोखांनो हानाय नङा गथिखे बेखौ गावथारनांगौ राजनितिक सोनानै गावथारनो नागिरदोंमोन जाय दिनखालि आंखौ गावथारगोन आं साननि 2:30आव ओंखारदों मोनानि 10थायाव आंखौ गावनायनि टारगेटमोन मोनानि 10थायाव आफा दिनै जायनि बैसोआ 80 बोसोर जेबोआनो गैखाला बेखौ गावथारबाय ओमफ्राय आंनि बिदा बेखौबो एकदम गामि दरनै बारलांनानै 3 किल'मिटार थांनानै बेखौबो हरसेनि गेजेराव गावथारबाय अब्लाबो आंहा दुखु गैया मानो होनब्ला बे जारिमिन मोनसे खाफालनि लिरनाय फैखायो बे आंनि जारिमिन खाफालाव लिरनाय फैखायो बे रोखोम जालांनांगौ जारिमिन थालांनांगौ होननानै नंखायनो आंहा बेखौ दुखु गैया जानांगौआ जानानै थांबाय दिनै आंहा हारिनि थाखाय गाबखांनाय दं आं बै समाव सासे सारेन्डारमोन आंबो बड' मिलिटेन्ट फर्सनि अब्लाबो आं दिनै हारिनि थाखायनो बै समावबो नांथाबबोखादोंमोन दाबो नैबेखौ दिनै हारिनि थाखाय मावनो ओंखारदों मानो होनब्ला बेखौ बोखांनायनि सिगां आं बिबान लानायनि सिगां आफाया होनदोंमोन आफा शिबा बे थानसालिखौ जुदि बोखांनो हाया बर' हारिया हय जरासेल' थागोन नङाबा सासेबो थानाय नङा होननानै नै बेवहाय आं दिनै बिबानखौ रुजुननो बायध' जादों
बेनिफ्राय आङो नैबे ध्यान तपस्याखौ खालामबाय बेनिफ्राय खालामै खालामै आवगायलांबाय सिगांनि समाव ओरैबायदि जाबाय ओमफ्राय नोङो आसामनि फाथरबो मोनोमोन बेवहाय मुलिफोरखौ थाबिस सुजायनो मोनोमोन इसोरा नों थाबिसाव सोखानाय मुलि होयोमोन खिन्थु आं हगारनायनि उनावहाय मोनबा कमिटि बायलांबाय मोनबा कमिटिया दिनै बायलांनायनि उनावहाय बिसोरो गासिबो उल्थां फाल्थां खालामजोब्बाय बे जायगाखौ बेनिफ्राय आं बेखौ फोसाबफिननो थाखाय आंनो बोसोरब्रै नांबाय मानो माब्लानिफ्राय बोसोरब्रै नांखो 2020नि 28 थारिखआव आंनो हगारदों बेखौ 27 थारिखआव बिटिआर रेकर्ड जाबाय 28 थारिखआव आंनो हगारबाय बेनिफ्राय बेखौ फोसाबनायावनो आंनो मोदायफोरखौ कनभिन्स खालामनाय गोरोबहोनाय खौसेथि लाबोनायावनो आंनो बोसोरब्रै नांबाय बेनि उनावसो नै दा गासिबो खौसे जाजोब्बाय देव देबिया दा मानसिनिल'सै मोदायखौ आं खौसेयाव लाबोजोब्बाय मोदायफ्रा खुसि जोबसै जोंनि थाखाय बर' हारिखौ बोखांनो थाखाय गासिबो साखाफारा जाजोबखाबाय दा जोङो मानसियाल' खौसे जानांसिगौ मानसियाल' सैथोआव जानांसिगौ नैबेखौ बोखांनो थाखाय जाय दिनै सैथोआव फैगोन नैबे सैथो मुगानि मानसि जागोन सैथो जुगा दिनै जायफोर भबिष्यतबाणीखौ नायो बिसोरो नुगोन सैथो जुगा हाबनोसै खोलि जुगा जोबनोसै सोरबाया होनो खोलि जुगा बेसेबांबा गोबाव दंबायो नाथाय सैथो जुगा दिनै बोसोरथाम फुरा जानोसै बोसोरथाम फुरा जाबाय बोसोरथाम दिनै सानब्रै जाबाय सैथो मुगाया दिनै बोसोरथाम सानब्रै सैथो मुगाया हाबबाय दिनै सैथो मुगाया हाबदों होननानै जे मा गासिबो सैथो जाजोबगोन बे नङा दिनै असैथो बै खोलि जुगनि मानसिखौथ' फोजोबनांगोन अब्लासोनो सैथोआव फैगोन बेखायनो दिनै समा गुसुंथारसै बर' हारिया खौसे जानांगौ सैथोआव फैनांगौ नङाब्ला गासिनो नै अलखदाव गब्रलांजोबसिगोन मानो होनबा इसोरा गासिबो फोजोबस्रांनो नागिरबाय जाय दिनै गावखौ सिनाया गावनि आशीर्बाद लाखाया बेखौ दिनै बै समाव बै बांग्रियानो जा बारहुंखा दैबाना सारअन्थाइ बेवहाय नों हाजारखि गाबज्रिया मानो इसोरखौ नों बेवहाय मोननाय नङा बेनि थाखायनो जों आफा बरराजा आइ बरानिनि आशीर्बाद लाफैखादों बे सम थानायाव जोङो गावखौ सोदांनानैबो लानो नाजादों गावबा गावसो जोङो सोदांनानै लानांगोन आं रावखौबो बेनिफ्राय धोरोम जासिया मानो होनबा बर' हारिनाव धोरोम गुरु गैया आङो धोरोम गुरुबो नङा खालि थानसालिनि सासे गुरुल' बे थानसालिखौ आं दैदेनगिरिल' दिनै बर' हारिनाव सोरबाया क्रिया सक्ति मोनब्लानो धोरोम गुरु जायो नाथाय रावबो बर' हारिनाव धोरोम गुरु गैया आं बेखौ बुंखाबाय आं बे एसे गिदिर थानसालि जानो नागिरदों बे थानसालियाव दिनै सोरगो मैद' फाताल मोनथाम फुरिनि राजधानि बेयो देब देबिनि बेनि दिनै सासे गुरु आङो नाथाय आङो धोरोम गुरु नङा इसोरानो जोंनि धोरोम गुरु आफा बोराइ बाथौआबो जोंनि धोरोम गुरु नङा आफा बर' राजासो धोरोम गुरु आफा बर' राजा जेब्ला सफैगोन अब्लासो जोङो धोरोमनि नेमखान्थि आसार खान्थिखौ जों गासिबो सोलोंनानै लाफिननो हागोन बेखौ आफायासो फोरोंलांजोबगोन आरो बेखौनो आं दिनै बुजायबाय दिनै बे मा जादोंमोन मादै नोंना नोंसिनि न'खराव आं जायाखै आंनि हासबेन्डासो जादोंमोन आरो ओमफ्राय माने बेमाराबो बेमार मोनाखै लोमजानाया माने खालि उन्दुनानै थायोबा माने जेबो बेमार गैयि बायदि मोनो जाहैबाय आरो ओमफ्राय सिखारनो हाया खर'आनो गिलिर सिखारनो हाया डाक्टारनाव लांबाय डाक्टारनावबो हामाखै आरो ओमफ्राय बेमारबो जेबो मोनाखै डाक्टारनाव ओमफ्राय दाना बे जोंनि बावरा गोजा माबा बे आइ बिलोगो समाव मानसिफ्रा बिदिनो बयबो हामो होननानै खोनानायखाय लाबोबाय सोंफैबाय आरो ओमफ्राय सोंफैनानै बिदिनो बायदिसिना माबा होनांगौ जाहैबाय जेनेबा फुजा एसे ओमफ्राय फुजा बायदि ओमफ्राय दाना बेखौ होबाय नेम गावसोर मानसियाथ' माबायावसो दंहैयो नालाय नुमलिगुरावसो ओमफ्राय थेवबो नेम गावसोर थिननायखौ नेमखौ खालामहैबाय आरो ओमफ्राय बेनिफ्राय मोजां मोनबायानो एसे ओमफ्राय अखानायै गावनो हारसिं फैनो हाबाय आरो सिखारनोखौथ' हाखाथारामोन खालि माने उन्दुना थाबा जेबो मोना बेमार गैयि बायदि मोनो जाहैबाय आरो ओमफ्राय सिखारबा खर'आ गिदिङो थाबायनो हाया बिदि जाहैबाय आरो बिदि उन्दुसोनानै थाबाय साननैयानो जादों माने सफैनोबो गोबाव लायो नालाय न'आव फैनायाव ओमफ्राय दा बेखौनो फोथायनानै जों दासिमबो फैयो आरो मोजांखाबो आरो जेनेबा मन्दिरफोरा मोजां जाजोब्बाय बेनोसै आरो बुंनांगौ बिदिनो न'निफ्राय जाम्फै बारबोनानै ओमफ्राय दुब्लियाव बिदिनो लोगो मोनब्रबनानै ओमफ्राय दाना जेबो लोरसोर गैला ओमफ्राय बेहाय मन्दिराव फैनानै आङो मोजां जादों आरो गय नेवसिनाय लोगो लोगो
बेनिफ्राय जारिनाय लोगो लोगो बेयावनो मोजां हामलांदों। गोसोम बिलो बाथौ बर' बाथौ बेयाव थानसालियाव फैनानै औ बे आफा बोराइ बाथौ बाहाय फैनानै बेसे गोबाव जाखो नों फैनाया? गोबाव जाबाय। आङो दाख्लै लोखि फुजायावल' फैनो सोलाबैनो फैनो मोनाखै। आं फैबाय थाखायो बेयावनो। दा एकदम देहाखौ मोजां मोनजोबथारबाय? दा मोजां मोनजोब्बाय, जेबो जायासै। ओमफ्राय बयबो फैफानो नागिरबाय थायो आरो ओमफ्राय आं सोरखौबा आंबो लाबोफाबाय, ओमफ्राय आरो दा फैनो नागिरगासिनो दं मानसिफ्रा। जायफोर फैफादों नोंजों फैफानायफ्राबो मोजां रिजाल्ट मोनदों? औ। मा बुंनो सानो दा गुबुन बिदिनो बेमार आजाराव गोग्लैनाय सुबुंफोर दंबावो, बिसोरखौ मा खावलायहरनो सानो नोङो? बिसोरो फैनो नागिरगासिनो, ओमफ्राय आं मालाबा लाबोफाबावगोन आरो। आंनावथ' दा जेबो देहा सोलेराव जेबो गैला। औ मोजांखौनो मोनबाय आं। दा बे गोसोम बिलो बर' राजा बाथौ थानसालि बिनि फुजियारिफोर बा माबाफ्रा माबायदि मोजां जोब अनसायनायफ्रा? मोजां मोननानैनो आं जेरावबो मन्दिरखौनो गाखायाखै। आरो आगोलावबो आङो खिन्थानो आन्था मन्दिरखौ आं मोननैल' गादोंमोन। बेनिफ्राय दा आं जेराव बाहाय फैदों बाहाय आं हामनानै आं दा बिसास साननानै सैथो साननानै ओमफ्राय आं बेनिफ्राय जेरावबो थांला आरो। जाबाय ओमफ्राय आंहाथ' सिगाङावहाय न'आव ब्रह्मसोमोन आरोखि, ओमफ्राय आङो बाहाय फैनानै दा माबा रक्तखौनो लाबाय, ओमफ्राय बेनिफ्रायनो दा मोजां जाबाय आरो। बाथौ धोरोम लानायजों लोगोसे आरो बे थानसालियाव फैनायजों न'खराव मोजां आरो नोंनि देहायावबो मोजां रिजाल्ट फैबाय। औ जेबो मुलिबो जानाङाखिसै आरो दा। दे। औ।